Là nó phải thay nào cái mẹ ra còn răng em có nói ra cái nắng nên là lên mặc vui cơ mà các mình bây mình đang Mijing phi này Mujang nang deh Mujang samai na đến đầu phi này một số dân cả club ra siêu này chừng á về xe đã này đi xin nữa xin dân nè hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' लोगोफोर जों दानिया ग्रासलेन्डआव बेरायनो फैदों जोंनि गामि खाथिनि ग्रासलेन्डआव आरो लोगोसे आंजों फैदों दिनै हनै लोगो सानै फैदों मिजिंस्री फट' लागासिनो लोगोफोर नायदों जायगाखौ जा समायना एकदम ग्रीन ग्रीन ओमफ्राय बैथिं दैमाबो दङ फट' लागासिनो नै मिजिंस्रीया लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि बेरायनो फैनो गोसोब्ला फैजागोन जोंनि गामि खाथियाव बिराद समायना जायगाया लोगोफोर नैया इयो मिजिंस्री ओमफ्राय बेनाबो मोनसे चेनेल दङ नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलनि मुङानो जाबाय मिजिंस्री बर' नोंथांमोना चेनेलखौ थांनानै नायबानो जाबाय इनि उनाव साबस्क्राइब खालामना हो लाइक खालाम लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दै स' लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं लिंकखौ होना दोनगोन डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय लोगोफोर जोंहा नै साहा लाना फैदों दै सोरबा दै लोंनो गोसोबा साहा लाना फैदो आलासिनो ग्लासबो लाबोखादों मेथाइफोराबो दे साखौ लखबलाय नों काबा बुजासि मानि काबा आं माने सोरबाफोर फैबा होनो थाखाय लाना फैदो एक्सट्रा माबाया फैबाय एम्फौआ बोरै मोनदों मिजिं फैनानै मोजां नांदो मोजां समायना नोंसोरनिया शुटिंखौ बेफोरावनो लायोना शुटिंखौ बेयावनो लायो मालाबा मालाबा केमेरा जागोन जों नोंसोरनि साफा खाय न'नियाव गिदिंनो नैबे जोंनि गामिनि नङा गथ'फोरा नङा जेनेबा ओमफ्राय खमाय मन्दर मुथाबाथ' खदाय फैनो नागिरो खानैसो थानायाव नों केमेराखौ बिदिनो फैगौमोन थानायबा Kan malah kekenangan komedi nih kan amni lah masih lagi bapre masih lagi na itu orang lain mau siapa oh mày bana juga dari thăm lên đi kờ mau siapa ini gimana kan ini aja nih mama nih kamu punya kakak apa itu menleda Anjing, min kayak mereka angin deh. Iya, itu nong hari lah. Itu nanti mereka ibu itu nahin Samsung doh. Tuh kayak sudah kali pasti menilai nailis serba. Mau nukang kerja kan? Puto kau nak undang na? Iya, kosnya. Dang kayak sana kayak sih. Ini zaman dulu mah. Mereka mudang na pun tuh ang nungsin video horda cing naik paling gitu. Oh, zaman. Justru kisah nuan nano. Dan ya, mama nikah zait. Cah. Mama kah? Oh. Nah, film hampa ini kasih bang. Dah isir zait mana ini film. Iya mah dah beli zainnya. Esa. Itu sih na. Sinyal sinyal. Budi kat pada tunya. Si mana? Jadi budi mana? Album ni tak kaya? Shooting kamu nam kan no? Nam budi. Mana bazar di sana thang lah.
Em có nói ăn cái nắng. Nên là lên mặc whisky mà không cần phải. Tapi lah kau orang saya sini ni masih kau. Phải đưa hầm nắng láกันthì phải đưa vào đây. Chỉ là muốn học. Seru dong ni sah. Ini kalau semua. Mereka kau ini kau tu kan ni. Tahu mana? Bidani kan. Siap. Yang deh salam. Hai nampak. Kalau cuci. लोगोफोर जों दा लकेशनखौ चेन्ज खालामनोसै माने बे लकेशननिफ्राय जों बै मोनसे दाबसे जायगायाव थांनि बैयाव बिराद समायना मोनसे दंफां दङ बेयाव फट' साफाय जाहैनि जोङो लोगोफोरनिया ग्रासलेन्डआव फैनानै मोसौजों गाख्लाब जासिगोन आथिङा बेसेरा नायनि सिनजारने जायाखै अ लंपेनासो नांबायलै जेनेबा 2 खिना माबादोलै एरैनो थांदो जादलै जाजानोथ' दा गासिगोमोन गावगोमोन नामा न'आव थानायबा गाबगोमोन आङो लोगोफोरनिया दंफाङा माने एकदम बिबार गोजा आरो न' बिबार बारजुमनाय नोंथांमोना र' मोजां दिन्थिनि लोगोफोर नायदो दंफांखौ जा समायना एकदम बिबार गोजा दंफाङा हनै बिराद मोजां लोगोफोर नायदो जा समायना दंफाङा फट' साफायगासिनो केमेरामेन oke sampai yang pas खनसे नायना लानो फट'खौ ini मोजां deh full bang मोजां नंगौमोन ना दे आंसो सानदो थिखांबा लोगोफोर जों दा थांसै न'आव दा दाब्लिमोननाव थांसै दाब्लिया माने अबावबा थांदोंमोन आरो दा न'आव सफैबाय बियो दा बिसोरनाव थांसै दाब्लिमोननाव लोगोफोर थांसैनो मिजिंस्री मुवा थांसै बाय बाय बैथिंलाय मोखांखौ एथे दाब्लिया लाजिबाय लोगोफोर